Serial number 6, Surendra Burma Independent, 127. Serial number 7, Nota 286. 113. Serial number 4, Gautam Das Independent, 146. Bebagi koita raun lekhaka tei tabuk sajara nongni thani boba hai report tong update kisari di hambai media taksuk songo sini taksuk jo tui duita round thangui tongo o duita round o sini je STC longa chung motamuti na kaham ngo ngri no chung thangui tong taksuk jo tui choli obo haikeno beleno sini sara tripura rajya wo sini bubagrani thanchani mariwo जों थांजां माने बिसिंतै कायसा इतिहास सैजांना थां दंगो 70-75 बोसोरनि परे जोंनि लाइबुमा जोंनि बुबागारानि बिसिंतै नबो खलजांनाय आबनो बागनो बुबागारानो बेलायबेनो पाइफले हामबाय मारिव दे बुबागारानो खुलुमका जों तिनि दुइटा राउन्ड पाइमानि यागुलो जोंनि जे STC तंमारो बेलायनो जोंनि काहाम दै द्वितीय राउन्ड हंगाय जों देबो काहाम के जोंनि पूरा अंखरन फल नि जों आसा खालायो अ तिनि सारा त्रिपुरानि जोंनि ST सीट बादे जों जेनेरेल सीट बो जों फाइनाय कयेकटा हाइकन ST सीट तो जों पुरायनो जतनो जोंनि आगुजाक जों पास उमजाखिनि जों संगो अपनि बिजोंतै joto sidore obo haike dong ST seat dok tabuk ko koblai ngi tong ताकसो जतै साइमान माने सिनि आश्रमबारी RC घाट रामचंद्र घाट सिनि मान्दाय ओंखाय तै सिमना शान्ति बाजार आइ आम्बासा ओंखाय देबो तिनि जे 20 टा कमानि अबो मोटामोटिनो जों खाना माने जतन कपलाय इनजाक ताकसो जतै आगु गइतों gai ST seat rokle general seat rokle boba hai ne जेनेरेल सीट तो जों माननाय अरबो जों आसा खालायो 5 टा जतै इंगानि हिनै ओंखाय 5 टा ओंखाय तिनि बे ST सीट 20 टा ओंखाय जों 25 टा रक हायानो तिनि त्रिपुरा मथा जों हायकेनो 25 टा सीट जों सरकार गठन खाया होननानै आसा खालायो